Hello everyone, welcome back to my YouTube channel. I'm Sanjana Boro गासिबो फिन खनसे बरायनाय थाबाय। सल'फोर जों दिनै उदालगुरि टाउनाव बेरायनो थांनायदों। स' बेखौनो एसे शेयार खालामनोसै। स' नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम। Hah? Karena ini biar diwai dengar ya itu bahunya dayu जों ससे मोनफैबाय मा जायगा नो मिथिला ओमफ्राय दा जों थाव एसे सोना लानोसै गारियाव सबायफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम ना जोंहा गारियाव थाव सोखांबाय ओमफ्राय नै आरो थांगासिनो दा ओमफ्राय नै सासेयाबो जोंना भिडिअ बानायगासिनो बियाबो ब्लगार आरो आंनि इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो अननानै जेसिका बसुमतारिखौ अननानै साबस्क्राइब खालामबाय था लोगोफोर साबस्क्राइब खालामदो अननानै जेसिका बसुमतारि ब्लगार आरोना ओमफ्राय दा थांगासिनो लोगोफोर दा थाव मोनबाथाय देखायनोसै आङो एसे उदालगुरि कलेज मोनबाय लोगोफोर गरायमारि ना मा होनोथाय ओमफ्राय दा नायलांबाय थादो लोगोफोरनि कलेजआ बेफोरबायदि आरो सिङाव आरो मोजांसिन आरो लोगोफोर थ' लोगोफोरनि फाइनालि उदालगुरि टाउनखौ मोनफैबाय ओमफ्राय नै मानसि बारा जायाखै गारिबो भिर जायाखै खालि लांदां गारि सालायनो मोजां जादों बेरायनो स' लोगोफोर नायलांबाय थादो नै लामाया ओरै मोनसे बायदि खावसेनिफ्राय मोनफैबाय गाइस नै मा पार्क होनदोंमोनलै बड'फा थ' लोगोफोर जों मोनफैबाय निला बे पार्कआव बड'फा UN ब्रह्म बेयावनो फैदों आरो लोगोफोरनि दा हाबनोसै गेटथिंजाय नै सिङाव बेफोरबायदि आरो दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय आङो नैबेसिम लाना फैबाय आं न'आव गैया नालाय आब'मोननाव बेरायनो आलासि जानो फैदोंमोन ओमफ्राय बेरायनो होनना लाना फैबाय स' नायलांबाय थादो नै बड'फाया बेनो मोनाखाबाय लोगोफोर जों एसे फार्स्टआवसो फैखादों नालाय मोनाखाबाय नै मालायफ्रा DSLRजों फट' लागासिनो जोंहालाय माजों लानांगौ नै बिबारफोरा जि मोजांखा फट' लानो जि मोजांखा नै लोगोफोर ओमफ्राय खोमसिबाय नालाय बारा मोजां नुवासै नै केमेरायाव खोमसि नुबाय नै जोंना जिसियाबो ब्लग बानायगासिनो नै
ओरैबायदि मोजांनि बिबारफोरा लोगोफोर ओमफ्राय दा जों दसे बेरायनोसै ओमफ्राय मोननैसो फट' लानानै थांफिनसै आरो लोगोफोर बाराद्राय गोबाव थानो हानाय नङाना जों मोनानासो फैखादों नालाय ओमफ्राय खोमसिलांगोन ओंखायनो दसे बेरायनानै थांनोसै Aida. ओरैबायदि मोजां लोगोफोरनि जायगाया बेरायथावथावनो ओमफ्राय दा मोनाबो नालाय बारा मोजां नुस्रायासै नै Sih खोमसिंदों भिडिअसो लोगोफोर जों दा पि मार्केटाव हाबदों पि मार्केटमोन ना बिशाल मार्केटाव हाबफैबाय लोगोफोर ओरैनो एसे माबा लानोसै थ' लोगोफोर नायलांबाय थादों ना मा खालामनो फट'खौ जि मोजांखा नै फट'खौ भिडिअ ओमफ्राय नै बिल पे खालामगासिनो लोगोफोर मा होनदों लोगोफोर नै बिराद खोमसिबाय टाइमा खैथा जाखोथाय ओमफ्राय जों दा थांफिननोसै न'आव फारसे ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो लोगोफोर स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय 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 होनदो